चिरां जिल्लानि थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाबनि गेलेग्रा फोथाराव बड'लेण्ड फुटबल कापखौ गेलेनाय जाबाय। आलासि महरै नुजाफैयो आसाम फुटबल एस'सिएशननि नेहाथारि आरो डक्टर सांग्राम ब्रह्म। बेजों लोगोसे बर' सावथुननि फैला मेन्देला मोनाबो बाहागो लाफैयो। आङो मोनसे समाव आफादगिरिमोन, दा खिन्थु सेक्रेटारि जानानै दं। माने थाइखाजरा गामियाव बेबादि मोनसे फुटबल फिल्ड दङ, समायना रमायना फुटबल फिल्ड, जोबोद मोजां। ओमफ्राय दिनै सांग्रां ब्रह्मनि दैदेननायाव बहाय मोनसे पिस काप, फुटबल पिस काप जादों, बड'लेण्ड फुटबल पिस काप जादों। बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांखौ आं अलरेडि आसाम फुटबल आरो अल इन्डिया फुटबलनिफ्राय बिथांखौ साबायखर बावदों। आरो बे खेलाजोंनो जोंनि खाथि खालायाव थानाय गेलेबाय थानाय गथ'फोर आरो बेनिफ्राय इन एन्ड एराउन्ड रुनिकाटा बिसोरनि प्लेयारफ्रा गासिबो एनकारेजमेन्ट मोनगोन होननानै आं सानो। ओमफ्राय जोबोद मोजां माने खामानि मावगासिनो दं सांग्राङा। बेबादि जुदि माबानो हायोबा गथ'फोरखौ जथेस्थ' लामा देखायनो हागोन। मानो होनबा आजिखालि स्पर्ट्सआव नेसनेल गेलेनो हाबानो साख्रिया बाउन्ड। आसाम फुटबलाव मोनसे माने आसाम गभर्नमेन्टआबो मोनसे पलिसि लाखाबाय जे नेसनेल गेलेबा प्रत्येकनोनो साख्रि होनायनि मोनसे बेबस्था खालामगोन। दा गोदोथ' गैयामोन, जोंनि दिनावथ' गल सोनो हाबा आफाखौबो आथिं बायनानै थाबा रावबो खबर लाया। दाथ' माने नों गिदिर खेला गेलेनोबा इन्सुरेन्सआ मास्ट। प्रत्येक प्लेयारानो इन्सुरेन्स खालामनांगौ बिफर गोयिं टु दा फिल्डआव थांनायनि आगोल इन्सुरेन्स खालामनांगौ, जाहाथे जिखुनु धरननि जुदि इन्जुर्ड जायोबा बिसोर कम्पेनसेसन मोनो आरोखि। दा जोंनाबो बिदिनो लासैनो जालांसिगोन। ओमफ्राय क्लाबाथ' सांग्रांजों आं रायज्लायनायाव मोन्दों, बिथाङा इण्डियानि हाइस्ट माने माबा लिग, हिर' इण्डियान लिग होनना बुङो। मोनसे फार्स्ट डिभिजन दं, मोनसेया सेकेन्ड डिभिजन दं। बिसिम गावनि क्लाबखौ लांनायनि मोनसे माबा लादों, मिजिंथि लादों। दा बेहाय आङो थाखा फैसाजोंथ' जों हेल्प खालामनो हाया। आसाम फुटबला जोंहानो गैखा, जोङो नेसनेल टिम 10थासो फाथायहरनांगौ प्रत्येक बोसोरावनो। बिनि थाखायनो बिराद माबा। नै दिनै केरेलायाव मणिपुरजों आसामजों क्वार्टार फाइनाल दंमोन, महिला फुटबला दिनै जेनबोबाय मणिपुरजों। बिनिबो बिराद खेला नायदोंबाबो टेनसनाव दं आङो। एनकारेजमेन्टआ सोरबा गनाय लागि दावनाय, जोंनि आसाम फुटबलनि थ्रुयै सोरबा गेलेनानै बिराद माने गावनि जिबनखौ खुंगासिनो दं। आरो सोरबा बिराद साख्रि मोनबाय, अइलआव मोनबाय, एसिबिआव मोनबाय, स्टेट बेंकआव मोनबाय, रिजार्भ बेंकआव मोनबाय, एजिआव मोनबाय। अनेक गथ'फोर दङ, गथ'फ्रानो बांसिन। दा ओंखायनो जोंबो सानदों जे जोंबो प्लेयारखौ दिहुननानै बेबादि गिदिर खेला गेलेहोनानै बे रोखोम जुदि खालामनो हायोबा जों माने सेटिसफाइड जानो हायो आरोखि। माने खेलायावथ' फुटबलानो होन बा दस्रा इभेन्टआनो होन, एक्सेप्ट क्रिकेट, जेबो थाखा फैसा गैया। बेहा थाखा फैसा इनकाम खालामनायनि खेलाजों खुनु माबा गैया आरोखि। जोंनि बे फार्स्ट बड'लेण्ड फुटबल पिस काप 2021 बियो जोंनि नैबे राइन' स्पर्टिं प्लेग्राउन्डआव जागासिनो दं दिनैनिफ्राय। बियो 5 तारिखनिफ्राय 19 डिसेम्बर बिसिम जागोन। दा बेवहाय गासै 12था टिमा बे फार्स्ट बड'लेण्ड फुटबल पिस कापआव जइन जाफैदों। दिनैनि गिबि खेब जेनाखि अपेनिं सेरेमनि, बेवहाय मोननै हान्जानि मुङा जाहैबाय मा आर'नाइ दावहारु FC चिरां आरो मोनसेया जाहैबाय मा कन्ट्राक्टर एस'सिएशन चिरां FC। दा बिसोर मोननै गेजेराव बान्था हिसाबै प्राइजजों लोगोसे ट्रफिजों लोगोसे देरहानाय हान्जाया 1 लाख रां आरो जेननाय हान्जाया ट्रफिजों लोगोसे 50,000 रां बेखौ हरनाय जागोन। दा बेवहाय जोङो राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै जों बेखौनो फोरमायनो सानो जे मिडियानि गेजेरजों जे थांनाय समाव जोंनि राइन' स्पर्टिं प्लेग्राउन्डआव मोनसे खेला जानानै थांदोंमोन। दा बेवहाय गोबां मानसिया माने लोब नायफैनायलाय बेवहाय दा BTCनि जेनिखि OSD चिफनि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा मोनसे फोसावनानै गालांखादोंमोन जे बेवहाय आं मोनसे खेला होनो। दा बै समाव जेनिखि लोब बाहागो लाफैनाय बेखौ नुनानै जेनिखि दिनैहाय खेला होफैदों बेवहायबो लोब बाहागो लाफैनाय जों नुनो मोन्दों। आरो जों बै समावनो फोरमायखादोंमोन जे खेला मोनसे गिदिर होनाय जागोन। बेखौ लानानैनो
आं सानो रायजो राजाफ्रा दिनैहाय बे खेलाखौ लोब लोब नायफैदों।